तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव हारिमु मावबादाया सोलिगासिनो दं। बर' हारिनि दोरोङारि दामजु दामनाय जेरै खाम, सिफुं, सेरजाखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनो थाखाय आरो बर'नि दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ मुलुगाव वर्ल्ड गिनेस बुक रेकर्ड खालामनो थाखाय बिटिआर खुंथाय आरो बर'नि माहारियारि आफादफोरा थांखि लादों। मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन लेखा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोख्रों मदद होनो थांखि लादों। बेनिखायनो तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि बानजायनायाव थांनाय 1 सेप्तेम्बर दाननिफ्राय 29 सेप्तेम्बर दानसिम एबा 30 साननि हारिमु मावबादाया 3 नं खोला दिपिलि बाथौ थानसालिनि गुवार फोथाराव सोलिगासिनो दं। बे हारिमु मावबादायाव खाम, सिफुं, सेरजा आरो दोरोङारि मोसानायनि फोरोंथाय होनाय जादों। बे दोरोङारि मोसानाय मावबादायाव सा 300नि बारा मोसाखावरि आरो दामजु दामगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो नांगोनदि बे मावबादाखौ 29 सेप्तेम्बर खालि जोबथा फोजोबनाय हाबाफारि लानाय जादों। बे फोजोबनाय हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। लोगोसे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोन 6 बियाबनि बाथौसाफोरा बाहागो लागोन होनना तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेतारि धनन्जय बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिहोदों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव 29 साननि बागुरुम्बा मोसानाय, खाम, सिफुं, जथा आरो सेरजा दामनाय फोरोंनाय जि हारिमु मावबादा, बे हारिमु मावबादाया दिनै 22 दिनाव आगान सुरबाय 22 सानाव। दा बियो फैगौ 29 सानाव जोंनिया क्लजिं सेरेमनि जागोन, जोबहैगोन। दा बे सानखिनियाव गोबां गरमनि गेजेरावबो जोंनि फोरोंगुरुफ्रा आरो सोलोंसाफोरा सोलोंगासिनो दङ, फोरोंग्राफोरा फोरोंगासिनो दङ। बर' हारिनि आगोमा हारिमुखौ सिबिलांनायनि जि सार्थ आरो बेनिफ्राय जोंनि जि बागुरुम्बा मोसानाय, बे मोसानायखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा गिनिस बुकआव रेकर्ड खालामनायनि जि मिजिं आरो थांखिनि जि हाबाफारि लादों, बे हाबाफारियाव जाहाथे तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो बाहागो लाहैनो हायो, बेनि थाखायनो बे जि बे प्रेक्टिसनि जि हाबाफारि, बेखौ दिनै फैयै फैयै दिनैसिम सफैबाय। आरो बे हिसाबैनो बिथांमोना जेब्ला दिन थारिखखौ थिग खालामगोन, जोंनि बे तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बाहागो लाहैनाय जाहैगोन। क्लजिं सेरेमनियाव जोंहा गेदेमा सुबुंफ्रा फैनायनि थाखाय खोथा होदों। जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि मानिजाथाव आरो सिबिजाथाव गेदेमा चिफ प्रमद बर' गेदेमा बिथाङा फुंनि बाहागोआव सफैगोन, बिथाङा खोथा होदों। आरो बे हिसाबैनो जोंनि तामुलपुरनिनो दा आसाम सरकारनि आयेन आफादनि बुंथिगिरि गेदेमा आगोमा सुबुं बिथां बिस्वजित दैमारि साराबो बेलासे भागाव मथा मथि 3टासो बाजायाव बिथाङा सफैनाय बाथ्रा बिथाङाबो खोथा होदों। बे हिसाबैनो जोंनि जि क्लजिं सेरेमनि, बे सेरेमनिखौ जोङो गाजा गोमजायै मेहेर गोनाङै जोङो खुंनो थाखाय मोनसे थामथिम खालामदों। आरो बेयाव धोरोमारि जि सावरायनाय जागोन, बे सावरायनायाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्रायबो गोबां बिबानगिरिफोर फैगोन। आरो जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा बियाब गौथुमनि ज' जानो गोनां बाथौसाफोरनि सिगाङाव बिथांमोना गोबां मोजां मोजां बाथ्रा
बुंनानै मोजां धोरोमनि बाथ्राफोरखौ मिथिहोनानै जोंनि बे तामुलपुर जिल्लानि बाथौसाफोरनो फोरोंना गालांगोन होननानै जोङो मिजिंथिदों। फैगौ सबनिया गाबोन सानसेल' थारसै सबनिया 24 सेप्तेम्बर सानखालि जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मिरु बाथौ थानसालियाव गुवाहाटी आहमगाव थांनानै जोङो जयैनो आर'ज गाबहैगोन। बेयाव जोङो खमैबो जोङो 500 जन 500 न 500 बाथौसाया बै गोथार बाथौ थानसालियाव थांनानै जोङो आर'ज गाबहैगोन आरो लोगोसे आर'ज गाबनानै जोङो फैगोन आरो लोगोसे बर' हारिनि जि आगोमा धोरोम आरो लोगोसे गोजोन खौसेथि अनलायनाय जि जोंनि मिजिं बे जाहाथे जाफुंसारो बोराइ बाथौनि अननायाव बिनि थांखि लानानैनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिया मिरु गौथुमनि बिथोन बायदियैनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों।